देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव गोबां फरायसाफोरानो गुबुन गुबुन जौखोन्दो लानानै उथ्रिसारदों। नाथाय बर'फोरनि गेजेराव बर' बिजोंनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनदों सोरजिमाला स्वर्गियारिया। बाक्सा जिल्ला बरमानि इउएन एकाडेमिनि फरायसुलि सोरजिमाला स्वर्गियारिया बर' बिजोंजों फरायनानै बर'फोरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बरखौ मोननो हादों। दिनै फरायसुलिनि साबसिन उथ्रिसारनायखौ गोग्गानाय लानानै बरमानि इउएन एकाडेमिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बरायनाय जायो। बे समाव गावनि उथ्रिसारनायखौ लानानै फरायसुलि सोरजिमाला स्वर्गियारिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ खोनासंना लानि। गिबि गिबियावनो आंखौ बिबुंथि होनो जा सुबिदा होदों बेनि थाखाय आं सारमोनखौ जोबोर साबायखर होबाय। आङो दिनै जा बेखिनि थांखियाव जा सफैनो हाबाय बा जिखिनि आं मोनबाय बेखिनि मोननायाव सारमोननि बेसेबांबा गोब्राब नाजानायनि गेजेरजों सारमोननि बोसोननि गेजेरजों फोरोंनायनि गेजेरजोंसो आं बेखिनियालागै मोनफैनो हादों। लोगोसेनो आंनि आइ आफा आरो लोगोसेनो नोंसोर लोगोफोरनि हेल्पनि गेजेरजों आं दिनै बेखिनियाव मोनफैनो हादों। आङो बेखिनिखौ नाजानायाव जा हेल्प नांगौ जादोंमोन, जा माब्लाबा फेलारबो जादोंमोन, माब्लाबा सारमोना दुखु मोनदोंमोन, आं मावफुंनो हायाखैमोन, थेवबो आंखौ सारमोना इन्सपायार खालामदों आरो गोबां इन्सपायार खालामनायनि गेजेरजों आं नाजानानै बेखिनिखौ मोनफैनो हादों। आङो गिबियाव मेट्रिक आनजादखौ बिराद गियोमोन आरोना, नार्भास जादोंमोन आंबो। सबबो बेफोरबायदि जाखायो मोनसे समाव, थेवबो नोंसोर गिनो नाङा। एग्जामखौ नोंसोर एग्जाम होनो साननो नाङा। फरायनायखौ माबा मोनसे गोदोर खामानि होनना साननो नाङा। जास्ट नोंसोरो जा मोनदों, लेसनफोराव जा मोनदों बेफोरखौ मोनसे इन्टारेस्ट लानानै माबा मोनसे गोदान सोलोंनो मोनगोन बा माबा मोनसे गोदान रोंगोन खोमा बेफोरबायदि साननानै नोंसोरो फरायनो नांगौ। होमबाना साबसिन नोंसोरो फरायनायाव गोसो जगोन आरो बेफोरबायदि खालामोबा नोंसोरनि एग्जामनि गिनायाबो खारगोन। लोगोसेनो जेसांनो नोंसोर इन्टारेस्ट लाना फरायगोन, जेसांनो नोंसोरो बेफोरबायदिनो इन्टारेस्ट लानानै जुदि सारमोनखौ नोंसोर कुइसन खालामनानै जुदि मोजाङैनो नोंसोर कनसेप्टखौ लालांनो हायो, होमबानो एग्जामाव जेबो गिनांगौनि बाथ्रा गैया। नोंसोरनि इन्टारेस्टजों एग्जाम लिरनानै नोंसोरो जिबायदि मोनगोन, स्कर खालामनाया स्करा हारसिं जालांगोन आरोना। नोंसोरो साननायनिख्रुइबो बांसिन स्कर खालामनो हागोन होमबानिया। स' गोसो होना फरायनांगौ आरो फोरोंनाय टाइमाव सारमोननि खोथाफोरखौ मोजां मानिनांगौ, अब्लानो गासैयावबो साक्सेस जानो हायो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।